खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आं सान्दों नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आरो दिनैनि जि भिडिअ बानायनायनि जि टपिक्स बे जाहैबाय सैथो आरो असैथो बिनि सायाव आङो आंनि दिननि जि टपिक्स बेखौ लादों आंनि दिननि जि भिडिअ बानायनायनि जि टारगेट आङो सैथो आरो असैथो बिनि सायाव आङो भिडिअखौ खालामनो नागिरदों दा सैथो आरो असैथो बे भिडिअखौ खालामनायनि गुबै टारगेटानो जाहैबाय मा जोङो सैथो आरो असैथो माने थार आरो नंखाय बे बाथ्राया जोंनिया गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि समाजाव सोलिबोबाय थादों नाथाय माब्लाबा समाव जोङो सैथोखौ दोनखुमानानै असैथोखौ जेब्लायबो जोङो फकास खालामबाय थानो नागिरो दा बुहुमाव ओरैबायदि मानसिफोर दङ जायफोरा सैथोखौ दोनखुमानानै असैथोखौ माने नंगौ बायदि प्रुफ खालामनो थाखाय नाजाबाय थायो नाथाय लास्टाराव जोंनिया सैथोआ बेरखांहैयो बेबायदिखौसो आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो नाजादों स' बेनिखायनो आंनि दिननि जि भिडिअ बेखौ फारसेनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना सैथोखौ माबोरैहाय लाखिनांगौ बेखौ सोलोंनानै लादो स' देरि खालामालासे फैदो बिदिब्ला आंनि दिननि जि भिडिअ बेखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन आं एसे सिगाङावसो बुंखाबाय जे बुहुमाव बे संसाराव सैथो आरो असैथो दङ नाथाय माब्लाबा समाव जोङो सैथोखौ दोनखुमानानै असैथोजों जेब्लायबो थांबाय थानाय असैथोजोंसो मानसिफ्रा हेफाजाब होनाय असैथोजोंसो मानसिफ्रा हेल्प खालामनाय बायदिसिनाखौबो जोङो नुनो मोन्दों माने खायसे मानसिफ्रा सैथोखौ मिथिगौ नाथाय सैथोखौ मिथियोब्लाबो बे सैथोखौ दोनखुमानानै दोननो थाखाय असैथोजों लोगो जाफायो मानोना समाजाव ओरैबायदि जाबाय समाजाव मानसिफ्रा ओरैबायदि जाबाय जे गाव सैथोखौ नुदोंब्लाबो गावनि मेगनजों सैथोखौ नुदोंब्लाबो खोमाजों सैथोखौ खोनादोंब्लाबो बे सैथोफोरखौ जोङो माब्लाबाबो गुबुननि सिगाङाव बुंनो हाया जायो मानोना जों गियो मानोना सोरबा सासे दायनिगिरि सोरबा सासे गोहोगोराया जोंनि बुहुमाव थानाय माखासे गोहोगोरा मानसि थायो जायखौ जों बयबो गियो बेनि थाखायनो जोङो बे गोहोगोराफोरनि सिङाव थानानै जोङो बिथांमोना जि बुङो बिथांमोना जि जोंखौ बाहायो बेबायदिनो जों थांफाबाय थानो गोनां जायो साप'ज हमनानै ला सासे गोहोगोरा मानसि जाय गोहोगोरा मानसिया सोरबा सासे मानसिखौ एटाक खालामबाय नाथाय बे एटाक खालामनाय जाथायखौ सोरबा सासे कमन मानसिया नुदों गासैबो रोखा नुजोबदों A to Z बिथाङा मोनथिजागौ थार खोथाखौ जे बै सासे एटाक खालामनाय मानसिखौ माबायदि एटाक खालामदों माबोरैहाय बुथारदों हमनानै ला माबोरैहाय बुथारदों माबोरैहाय मा खालामनानै बेखौ जिउ फोजोबनाय जादों बेफोर गासै जाथायफोरखौ बै सादारन मानसिया मिथिजोबगौ A to Z मिथिजोबगौ नाथाय मोनथिगौब्लाबो बेयो बे जाथायनि सोमोन्दै फंसेबो खोथा बुंनाय नङा जे बिथाङानो इदि खालामदों बिथाङानो बुथारदों सासे मानसिखौ इदि बुथारनानै बेखौ जिउ फोजोबनाय जादों बेबायदि सैथो खोथाखौ बै सादारन मानसि जाय मानसियानोखि बे जाथायखौ नुदोंमोन बेनि सोमोन्दै जेबो खोथा बुंनाय नङा मानोना बै गाज्रि मानसि जायबा पावारफुल मानसि बे पावारफुल मानसिखौ बिथाङा गिगोन जे बिथाङा सैथो खोथाखौ खोन्थायोब्लादि मा जागोन सैथो खोथाखौ खोन्थाना होयोबादि आंखौ माबा मोनसे खालामनो हागौ बे मानसिया बे पावारफुल मानसिया बेबायदिखौ गिनानै बै जायबा मानसि कमन मानसि बेबायदि गाज्रि जाथाय खालामनायखौ नुदोंमोन बेनि सोमोन्दै बे फंसेबो खोथा बुंनाय नङा बिसारावबो बुंनाय नङा आदालतावबो बुंनाय नङा जेसेबांनाखि बियो मिथिजोबोब्लाबो बियो बुंनाय नङा मानोना जोङो गाज्रि गोहोखौ एबा गाज्रि जायखिनि गाज्रि मानसि बिसोरजोंसो थांफानो गोनां जायो मानोना बिसोरनि पावारखौ नुनानै गियो ना बेनिखायनो मा जायो जोंनिया माब्लाबा 100% सैथोब्लाबो बे माने 100% नंखायजों लोगो जाफानो गोनां जायो जों सादारन मानसिफोरा जोङो खायसे बाथ्राफोरखौ मिथिगौ खायसे गाज्रि खामानि मावनायनि बाथ्राफोरखौ A to Z गासैबो खारनफोरखौ मिथिगौ नाथाय गिनायनि थाखाय बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ मानसिफोरनि सिगाङाव बुंलाबायनो गियो आरो खोन्थानानै होनो गियो मानोना खोन्थानानै होयोब्लाथाय जोंखौ पावारफुल मानसिफ्रा एबा जायफ्रानोखि बेबायदि गोहोग्रा मानसिफ्रा जोंखौ एटाक खालामनो हागौ होननानै बैफोरबायदि थार खोथाखौ माने बुंनो हाया जायो स' बुंनो हायि जानायनि जि खारन बेनो जे जों मानसिफोरा गियो दा आं नोंथांमोनखौ आंनि दिननि जि भिडिअ बेखौ बिनि थाखायनो खालामदों जे नोंथांमोना सैथो खोथाखौ बुंनो दागि
जोङो जेब्लायबो जों सैथोखौ लाखिनांगौ नोंथांमोना सैथो खोथाखौ बुंनो थाखाय माब्लाबाबो दाफावसाय मानोना सैथोखौ जों जेब्लायबो लाखिथारनांगोन स' जोङो बेबायदिनो सैथोखौ जोङो दिन्थिनो जों बयबो जयै जुदि खौसेयै नाजालायोबा जों सैथोखौ लाखिलायनो हागोन मानोना जोङो बेफोरबायदिनि थाखायनोथ' आथिखालाव सैथोआ गोमानानै असैथोआल' बांसिन आगबारायबोगासिनो दङ नाथाय बेबायदि होननानै जोङो असैथोजों लोगो जानानै जों सैथोखौ खोमानांगौ बेबायदि आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनो नागिराखै जोङो जेब्लायबो जोङो असैथोखौसो फेजेननानै सैथोखौ जोङो फकासाव थाब लाबोनो नाजानांगौ दा अबभियासलि जों मिथिखागौ सैथोआ लास्टाव देरहाहैखायो होननानै नाथाय सैथोआ देरहानांगौ जायोबा जोंना गोबाव सम लायो नाथाय गोबाव सम लायाबालासिनो जोङो साननैसोनि गेजेरावनो बा दसे समनि गेजेरावनो जोङो सैथोखौबो देरहाहोनो हायो मानोना जों बयबो खौसेयाव थानांगोन जों बयबो सापर्ट खालामनांगोन जोङो सैथो खोथा बुंग्रा मानसिफोरजों जों जेब्लायबो सापर्टआव थानांगोन दा जायफोर मानसिया पावारफुल मानसिफोरखौ गिनानै सैथोखौ मिथिदोंब्लाबो बे सैथो खोथाखौ बुङाबालासिनो हाइड जानानै थायो एस्केप जानानै थायो थाखुमानानै थायो बेबायदि थाखुमानानै थानो नाङा नोंथांमोन जोङो सैथोखौ मिथिदोंबा डाइरेक्ट जोङो पइन्ट आउट खालामनांगौ सोरबानियाव जुदि गोरोन्थि नुदोंबा बेखौ पइन्ट आउट खालामनानै डाइरेक्ट जोङो बुंनांगौ अब्लासो जोङो मा जायो जोंनि जिबनखौ जोंनि जिखिनि जोंनि माबायाव थानाय मा होनो जोंनि देहायाव थानाय जोंनि जिबनाव थानाय माने जोंनि आखल आखु जि गाज्रि आखल आखु बेफोरखौ जोङो फोसाबनानै लानो हानाय जायो ज' जोङो जेब्लायबो जोंनि जिखौनो गोख्रों खालामनानै जोङो सैथो खोथाफोरखौ जेब्लायबो बुंनो नाजानांगौ स' नोंथांमोन आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंबाय जे जोङो सैथोखौ माब्लाबाबो खोमानानै दोननो हाया नाथाय खायसे समाव मालाबा समाव जोङो सैथोखौ दोनखुमानानै दोननो गोनां जायो माखासे पावारफुल मानसिफोर थानायनि थाखाय माखासे पावारफुल मानसिफोरा जोंखौ सिगि सग' खालामनानै सैथोखौ लाखुमा नङाबा नोंखौ इदि खालामगोन जोंनि सोमोन्दै जेबो बाथ्रा दाबुं खोन्थानांगौबा जारला जागोन बायदिसिना होननायनि गेजेरजों सिगि सग' खालामनानै दोनो नाथाय बेबायदि दोनोब्लाबो नोंथांमोना जेबो गिनो गोनां गैया नोंथांमोना सैथो खोथाखौ जेब्लायबो बुं आरो बुंनायाव जोंहा जेबो गोरोन्थि जाया मानोना जोङो दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो सैथो बुंग्रा थार खोथा बुंग्राफोरा ज' जायोब्लाथाय जोङो सैथो बुंग्रा मानसिफोरनि अनजिमा बांगोन बेनिफ्राय जों सैथोआ थाब देरहागोन आं बेखौसो दिनैनि जि भिडिअ बेनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय आसा खालामदों बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो मोजां जादोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेलनि सावगारियाव प्रेस खालामनानै हो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनफोरखौ मोनो आरो नोंथांमोना थोंजों नायनो हायो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय